हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोनहा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लोगोसेनो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआ बर'नि सासे मुंदांखा एक्टर, प्रडिउसार, डाइरेक्टर, कोरियोग्राफार जेरावबो आखा-फाखा बिथां टेलेन्टेड स्वपन ब्रह्मनि कोरियोग्राफ खालामनाय आरो सना फिल्म प्रडाक्शननि प्रडिउस खालामनाय गोदान रादाय सावथुननि मोनसे मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों जालांबाय गोरोन्थि। बे मिउजिक भिडिअखौ माब्ला रिलिज खालामगोन बेखौ बिथां स्वपन ब्रह्मआ गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मैयानो मोनसे पस्ट खालामनानै होखादों जे बे मिउजिक भिडिअखौ दिनैनि बेलासिनि 5 रिंगायाव सना फिल्म प्रडाक्शन अफिसियेल इउटुब चेनेलाव बेखेवनाय जागोन। लोगोफोर, नोंथांमोनहा बे मिउजिक भिडिअखौ गोजाम सना फिल्म प्रडाक्शन चेनेलाव नुनो मोननाय नंलिया, मानोना माखासे जेंना जेंसिनि थाखाय बिथांमोनहा गोजाम सना फिल्म प्रडाक्शन चेनेलाव हगारथ'ला। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामनाय नुनो मोनगोन फारियै जेनिफार अनसुमै सारात आरो जिमनि। बे मिउजिक भिडिअखौ कोरियोग्राफ खालामदों बिथां स्वपन ब्रह्मआनो। मेथाइखौ रोजाबदों kopil आरो हेema। मिउजिकखौ होदों mukundra Rabha। लिरिक्स आरो टिउनखौ होदों mandhan आरो mrinal। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोनहा दान्दिसे नेथ'दो। जेब्लानो रिलिज खालामगोन अब्ला फिन खेबसे आपडेट लाबोफिनगोन। बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन लोगोफोर। गोजोन्थों।